खुलुमबाय बयखौबो गोजान सानजौफुनि गाहाय हामलायनायखौ बयसिमबो जासिग्रोनाय थाबाय नोंथांमोनाहाय थांबनेलाव नायनानै एसेबां मिथिला आरोना थ' खोथाया बोरै जाया आरोना बोरैहाय बिदि ससियेल मिडियायावहाय भाइरेल जायामोन आरोना नोंथांमोनाहाय बेखौ भिडिअनि क्लियारिफिकेसनखौ नायनानै नोंथांमोना बुजिदो आरोना खुलुमबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ लानानै फैदों जाहाथे बियो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ आबहावाखौ लानानै आं नोंसोरखौ रिक्वेस्ट खालायो दि बे भिडिअ आरो फट'खौ शेयार दा खालामसै आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय आं मिथिस्लाबैयाव आं माखासे लोगोफोरनो साथाम लोगोफोरनो शेयार खालामफ्लांबाय आरो बे भिडिअआ दानि नङा 2021 निनो जेब्ला 2022 आव बwrwiजों बे हौवाजों ब्रेकआप जादोंमोन अब्ला बे हौवाया आंनो हरदोंमोन आरो आं माखासे साथाम लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामदोंमोन बिनि उनाव मारै भाइरेल जाखो आं बेखौ हमनो हायाखै दासिमबो आरो आं निमाहा बिहरो बwrwiनि न'खरनिसिमबो आरो बwrwiखौबो नोंसोरो निमाहा होदो आंनि थाखायनो बwrwiया दा आंनि थाखायनो लासिंसिं जाबाय बिना फिसाजो दङ फेमिलि दङ आरो बिसिनि बिमा बिफायाबो दा प्रेसार मोनगासिनो दङ बे भिडिअनि थाखाय दा लासिंसिं जाबाय नोंसोर अननानै आब' आरो आदामोन नोंसोर बे भिडिअखौ दानदो जुदि नोंसोर बिदि रिक्वेस्ट खालायगासेयावबो दानाबा एक्सन लानाय जासिगोन